अमा बेदर। बाबाया ओरैहाय फानलु देदों। बेदर एसेखौ बाबाजों आंजों संनो नागिरदों। दिनै बिराद मोनसे गेदेर इम्परटेन्ट खौरां नैबे चेनेलाव होगोन। गोबाव सम जाबायमोन भिडिअ होनो मोनैया। बे चेनेलाव सासे मानसिनि अयथासार खालामनायाव चेनेला आंना बे जेने थेनेसो आं मोनफिनबाय। दाबो फुल सेटिं जायाखै। गोबां गोदोनिफ्राय इउटुबखौ नाजाबोदों, गुबुन खामानि मावनो बानानै इउटुबखौनो सेकेन्डारिबाबो प्राइमारि बायदिब्लाबो लानानै गोबां खस्थ' खालामबोदों। दिनैसिम बेसिम सौफैदों। बेखिनियाव अयथासार खालामजानानै जाय खामानिखौ मावनो मोजां मोनो बेयो बुथारजानो नागिरोब्ला बे खामानिया बिराद दुखु थायो। जिखुनुआनो जाया, समजों लोगोसे मुभ अन जानायजों लोगोसे नुलांगोन। दा नैबे मोनसे खौरांखौसो होनो नागिरदों, बे जाहैबाय जिखुनु जा नैबे गुबै खौराङाव थांनि। डिसि अफिसाव क'क्राझारनियाव मानो थांनाय, मा जाथाय, मानि थाखाय, नैबे भिडिअजों नुनो मोनगोन। फुल नायलांजोब साफ्रोमबो बर'फोरा गोनांथार। जों दा क'क्राझार डिसिनाव मेम'रेन्डाम होनाय जाबाय। गभर्नर आरो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मानो होनो थाखाय दा क'क्राझार डिसिआ रिसिभ खालामबाय आरो बिसोरनि थ्रुयैनो जोंनि जायनाखि मेम'रेन्डाम बेखौ हरनाय जासिगोन। दा जोंनि मेम'रेन्डाम होनायनि आसल उद्देश्यआ बेनो जे रायजोफ्रा बयबो मिथिखाबाय बावैसो सिगांनिफ्रायनो बिटिसिआव 4 कौटि थाखानि इडुकेसन डिपार्टमेन्टआव लेखा साप्लाइ खालामनायनि जायनाखि रां जाख्ल'नाय बिनि सायाव गोबां भाइरेल जाबाय। बेखौ आसामनि टिभिफ्राव भाइरेल जाबाय आरो पेपारफ्रावबो भाइरेल जानाय जाबाय। दा उथि बियो दासान्दि हुलुस्थुर मोनसे दुंहाव बारहावानि गेजेरजों बयबो रायजो राजानि गेजेराव बे गुवारैनो गोसारनाय जाबाय। दा बाथ्राया बेनो जे 4 कौटि थाखानि जायनाखि लेखा साप्लाइनि जायनाखि अर्डार होदों बिटिसिनि इडुकेसननि डाइरेक्टर बिफाना, दा बे डाइरेक्टरा खुनु टेन्डार बेयाव नटिस कल खालामाखै आरो लोगोसे कटेसनबो बेयाव कल खालामाखै। डाइरेक्ट दिल्लीनि प्रशान्त जैन, राहुल जैन, महित कुमार जैन, गौरब जैन दा बिसोरनो अर्डारखौ होदों। आरो बेनि जायनाखि बुक्स जायनाखि पाब्लिसारफोर बे जाहैबाय Indica publisher and distributor private limited, ओमफ्राय रिसाब बुक्स, आदि books, metro books private limited आरो श्री पाब्लिसार्स। दा बेनो माने जायनाखि पाब्लिसारफोर बिसोरनिफ्राय लेखा लाबोनानै साप्लाइ खालामगोन बिटिसिनि गासै 33था कलेजफोरनो। दा बे जा पाब्लिसारफोर दं दिल्लीयाव लेखा पाब्लिसार बिसोर गासिबो ब्लेक लिस्टआव थाखाजोबनाय, बिसोरो गाज्रि लेखा साप्लाइ खालामनाय, बेनि थाखाय बिसोरनो साप्लाइ खालामनायनि जायनाखि अर्डार बेखौ ब्लेक लिस्ट खालामनानै बन्द' खालामनानै दोनखादों। खिन्थु बिटिसिआ बोरैहाय बे मानसिफोरनो बे माने बुक माने माबा पाब्लिसारफोरनो बोरै साप्लाइ खालामनायनि अर्डार होखो बे गोबां माने साननो गोनां बाथ्रा जाबाय। दा इडुकेसन डिपार्टमेन्टआ बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि आरो बिटिसिनि चिफ प्रमद बर'नि नलेजनि बाहेरायै खुनु माने अर्डार बिटिसिनि डाइरेक्टरा इडुकेसन डाइरेक्टरा होनो हाया। दा उथे जायनाखि अर्डार होदों बे प्रमद बर'नि नलेजनि गेजेरजों होनाय जादों, जों बेखौ सानो। आरो जायनाखि अर्डार होदों बे अर्डारखौ चेलेन्ज खालामनानै बेयाव स्केन्डेल जादों होननानै थाखा जाख्ल'दों होननानै माने दिल्लीनि बिजय कुमार गौर बियो ग्रिन पार्कनि बियो लेलेन्ड एस'सियेसन एडभकेट सलिसिटर रन्दिरलाल शर्मा बिनि गेजेरजों नटिसखौ हरदों। दा बे नटिसा अलरेडि जेरावबो थांजोब्बाय आरो बे नटिसखौ माने 1 नम्बरावनो भाइस चेन्सेलर बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बेनो होदों, ओमफ्राय director education Bodoland territorial council बेनो हरदों, ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि। बड'लेण्ड ट्रेडिसनेल काउन्सिल बेनो हरदों। ओमफ्राय श्री अमरज्यति बर्मन एससिएस सेक्रेटारि बड'लेण्ड माने ट्रेडिसनेल काउन्सिल इडुकेसन डिपार्टमेन्ट बेनो हरदों। ओमफ्राय गासै 33था कलेजफोरनि प्रिन्सिपालफोरनो बे नटिसखौ हरदों। दा बेयाव रोखा रोखा बुंदों जे बे लेखाखौ जायनाखि साप्लाइ खालामनो अर्डार होदों, बे लेखा साप्लाइ खालामनो अर्डार होनायाव 500 थाखानि जायनाखि लेखा प्राइसआ, बे लेखानि प्राइसखौ 500 थाखानि जायगायाव 15,000 थाखा माने देखायनानै साप्लाइखौ अर्डार होदों। आसरित बाथ्रा, सोमोनांथाव बाथ्रा। 500 थाखा रां जाख्ल'नाय, 4 कौटिनि रां जाख्ल'नाय, बेखौ जुदि नोङो माबा नांगौब्ला माने फहराव लाबोनांगौब्ला बेनि थाखाय सिबिआइ इनकुवारि जानांगोन। आरो सिबिआइ इनकुवारि जायासाब्ला बेयाव माने बे आसल माने दायनिगिरिखौ हमनो हानाय नङा। जों बेखौ बुंनानै दिनै मेम'रेन्डाम होनाय जाबाय। आरो हमनो हानाय खार'ना जाहैबाय जे बिटिसिनि चिफआनो जिहेतु इडुकेसन डिपार्टमेन्टनिनो बे माने बिबानगिरि, इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बेनो नायो। ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाबो जिहेतु बे थाखा जानायाव दङ, लिस्टआव दङ। दा गथिखे बे सानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो बिटिसिनि सिएम बे सानैना माबा मोनसे जुदि बे इनकुवारि खालामनो नागिरदोंब्ला, बिसोर दायथ' लादोंब्ला बे इनकुवारि खालामनाय दायथ'आ खुनु साक्सेस जाया, बे फिथाइ थायनाय नङा, बे जास्ट दोनखोमानाय थगायलायनायल' बे जागोन। बेखायनो जों बेखौ बिसोरनि जायनाखि इनकुवारि खालामनायनि जायनाखि माबा खालामदों, दायथ' होदों, दा बे दायथ'खौ केन्सेल खालामनानै सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। मानोना बेयाव रोखा रोखा लिरनाय दं, नैबे जायनाखि नटिस, बे नटिसाव रोखा रोखा लिरदों 2 एप्रिल 2025, बेयाव 12:41 माने PM बेलासियाव अमरज्यति बर्मना सेक्रेटारि बिटिसि बियो 40 लाख थाखा बे मेजिस्ट्रेट कल'नियाव रिसिभ खालामदों। दा बे थाखाखौ होदों राहुल जैना होदों, अमरज्यति बर्मननो राहुल जैना होदों 40 लाख 2 एप्रिल खालि। आरो बिदिनो 1 एप्रिल खालि आरोबाव बे राहुल जैनानो अमरज्यति बर्मननो आरोबाव 60 लाख थाखा बावदों। दा 1 कौटि जायो। ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव 5 लाखखौ माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नामाव, बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिनि नामाव बे रिसिभ खालामदों 5 लाख। दा गथिखे 1 कौटि 5 लाख थाखाखौ बे लादों। दा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जेराव जरिस दङ, दा बिसोर बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्दाराव जानाय कमिटि इनकुवारि कमिटि गठन खालामनायनि दायथ' होदों, बे माने जाफुङा। बेखायनो बे इनकुवारि कमिटिखौ माने केन्सेल खालामफिननानै माने माबानो होनांगौ, सिबिआइ होनांगौ होननानै जों बेखौ दाबि खालामदों। दा गोबां थाखा लानाय बाथ्रा दं। बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर बेबो फैसा लादों, बे 6 लाख बे राहुल जैननिफ्राय लादों, बेबो नैबे रेकर्डआव रोखा रोखा दङ। ओमफ्राय बिदिनो खगेन कलिता बेयो जाहैबाय माबानि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बे लाइब्रेरियान, बे लाइब्रेरियानाबो 2 फेब्रुवारि 2025आव बे लादों गासै, बेबो गासै 1 लाख बेबो लादों। दा बे हिसाबै दा बेफोर गासिखौबो नोङो दिनै तदन्त खालामनांगौ दङ। बे तदन्त खालामनो थाखाय जोङो मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे तदन्त बे जानांगौ।